खुलुमबाय। थुनलायारि हानजा खन्थाइ बिबारा थामथि जोनोम एबा गायसनसानजों लोब्बा लाखिनानै अनलाइन रायथाइ, सुंद' सल', फेस्ला खन्थाइ लिरनाय आरो सोंगाब बादायलायनाय हाबाफारि लादोंमोन। माखासे बादायगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। गासै बादायगिरिफोरनिसिम जोंनिफ्राय साबायखर थाबाय। दानिया जों रायथाइ लिरनाय बादायलायनायनि देरहागिरिफोरनि मुंखौ फोसावनो लाबाय। सेथियाव बाक्सानि मदन नार्जारी, नैथियाव चिरांनि दैमासा ब्रह्म आरो थामथियाव चिरांनि गुनिन मुसाहारि। बिथांमोननिसिम जोंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। रायथाइनि आयदाया जादोंमोन जिनाहारि आरो बेखौ होबथानायनि राहा। देरहागिरिफोरनिसिम माननि बान्थाखौ डाकनि जोहै दैथायहरनाय जागोन। गोजोन्थों।